नमस्कार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों। दानो जोङो नुनो मोनदों रेव-रेवा मानगोनां बिथाङा जोंनि जुमदुवारनि केन्डिडेट BPF निफ्राय देरहानानै BJP आव खारलांनानै EM मोनहैनाय बिथाङा गोबांथार दिनै BTC बा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जेबो मावनो हायाखै आरो बिथांमोननो जेबो सुजुग सुबिदा होआखै होननानै बुंदोंमोन। नाथाय जों बयबो नुनो मोनदों गासैबो इन्जिन हिसाबै हेमन्त बिश्व शर्मायाबोसो BTC खौ सालायहरनाय। दिनै BTC आव डेभेलप जायाखै मानि दिनै हेमन्त मामाया जोंनि BTC आव जेबो हराखै। बेखौनो दिनै लानानै सावरायनायनि गेजेरजोंहाय रेव-रेवाया दिनै फासिनांबाय, फाननांबाय आथिङावहाय रायजो राजाफोर, जायनि फलाव दिनैहाय रेव-रेवाया EM फुटफुलिनिफ्राय बोख्लायजादों। आरो दिनै बेखौनो साना सानस्लाबा बिथाङा गेदेरथार सिमां नुदोंमोन BJP खौ गेदेरथार एखेबारे गोजौनिफ्राय गोजौ दैखोलांनायनि मोनसे प्लान पलिसि लादोंमोन आरो सिफ जानायनि BTC नि सिफ जानो थाखाय बिथाङा प्लान पलिसि लादोंमोन। नाथाय बिथांनि बे प्लान पलिसिया सौफोद थांबाय। बिराद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय रेव-रेवानि थाखाय। दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोङो नुनो मोनो सोरनिबा आथिं दांनानैब्लाबो बेखौ एखेबारे आथिङाव थाव फुनलायनानैब्लाबो पावारखौ नांगौ, बेखौ जोङो नुनो मोनो। माब्लाबाबो गावनि हारिनि थाखाय सानग्राखौथ' जोङो नुखाया बांसिन दैदेनगिरिफोरखौनो। दिनै रेव-रेवाबो सासे दिनै हाग्रामा महिलारिखौहाय जोगारलांनानै नागारलांनानै दिनैहाय BJP आव हाबहैनानै EM होनाय लोगो लोगोनो बिथाङा बारस्लायलांनायखौ जोङो नुदोंमोन। बिथाङा डाइरेक्ट बारहैनो हायोमोन माबाजोंहाय UPPL जों, नाथाय दिनैहाय बिथाङा UPPL खौ सोंखारिनायनि गेजेरजोंहाय इयुनखौ बियो नाहरदोंमोन। हाग्रामा महिलारि सारा जे बांसिन पर्टफुलि दङ नेक्स्टआव BTC आव देरहागोन नामा बेखौ साननायनि गेजेरजोंहाय बे जायगा गैला नेक्स्टआवथ' बियो देरहाखाला बेखौ नुहुरो। जायनि फलाव दिनैहाय बिथाङा गावनि पावार फांसनखौ थाजाबाय थानो हास्थायनायनि गेजेरजोंहाय दिनै मानगोनां प्रमद बर'नावहाय बिथाङा निमाहा बिनायखौ जोङो नुनो मोनदों। बे नोंथांमोनहा नायदो माबायदि निमाहा बिदों। थैयाव दम गैयाब्ला माबोरै मानसिफोरखौ सोंखारियो? एसे दम थानांगौ। नोंथांमोना खोनासंनानै नायलांदो। सफैनानै आंनि बुंनांगौ क्लासआव दंल' होदों। आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ BTC आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। UPPL BJP दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे EM BTC नि आं जे बाथ्राखौ बुंनो बेखौ बुंदों। जुदिও आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो मोना। बेनि थाखाय आंहा दाय जादों। आं दायखौ गनायनानै लाबाय, आंना भुल जादों आरो आं खेमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व दुखु बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना खेमा होथों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया। बिनि रोंनाय, बिनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो BTC नि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंदों। नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावो। बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, BTC जों जौगाहोनो खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय बेनिफ्राय बिदि जानो नांला। मानोना मानसिया बहुत जायो, आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार BTC सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आरो बिथांनिखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो, बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो। आरो बिथांनि नाजानायाव दिनै BTC नि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला BJP जानानै जोंनि BTC आ दिनै हयथ' बिसोर फैनाय नङामोन।
मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरखारनि खालामदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायखौ जादों दस्रा सरकारा बेखौ बाहायनांगोन मोनसे इस्युनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दा जेबो इस्यु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इस्यु गैया जेबो इस्यु गैया जोंहा मा जौगाखानाय इस्यु दा जौगाखानाय जों सरकारनि थाखाय खामानि मावनांगोन दा दायो नुदों जेनेबा इउपिपिखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया दाथ' एसे जों बिजेपि थानाय खामानि मावदों जों बिजेपि थानाय खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जों बिसिनि थाखाय जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोङो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोङो सहाय खालामगोन जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजोबनायखौ जों लुबैदों आरो जोंहा गोबां समयसाफोर दं बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेखौ आदिसो बुंदों खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिखौ थांदों बे उनाव जोंनो एबसुआवखि एमएलए खालामहरदों एमएलए खालामहरनायाव बिदि समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों बिएनटिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों गासै मावनानै मावफादों खुनु जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै सुबिदा मोनोब्ला जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो होनबा गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोर खोथाथ' रुजुआ दा बिनि खोथा रुजुआमोन आरो बुंनोबो मावनोबो जाय माने सुबिदा मोनाखैमोन ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो मिथिया मिथिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बैसोआव न' बां गासै खाराय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात होयो सानसुमाखौ फुंगर बैसोआवथ' गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांखौ गाज्रि होनब्ला जोंनि गोसोआव आघात मोनो नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थेलायबाय आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानानै गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोलैनि हेंथा मावनायाव सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थायाखै जों गेजेरनि खामानि मावग्रा जों वार्कारसो आरो आंथ' गभर्नमेन्ट प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव गभर्नमेन्ट प्रेस आगरबोयाखै खामानि मावदों मावग्रा आं भुवानसियासो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै माबानांगौआ बिजेपि सरकार दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन गोदोबो बिदिनो मोनदों मा मावनो हादों डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनो थाखाय खालामनो थाखाय जोङो बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफोरखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होदों जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो होदों इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनखौ निमाहा होथों बे मानसिफोरनि बांसिन नायसै बिश्वजित दैमारियाबो शिफ्ट जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसि जौगाखांनो लुबैदों दा दा प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानाय मावनांसिगोन मानसिफ्रा हजोंखौ होबथायो हमथायो खामानि मावबा माहोआ खामानि मावनायथ' खोथा गैया
थाखा फैसा जैजों हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों गावबा गाव सारखौ खायमावनायथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथाङा जि मिशन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबा मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबाय बिजेपियाव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै खामानि जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हेमन्त बिश्व शर्मानि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या नामै बिथाङा समाधान खालामदों मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोरदों बे बिजेपियासो खालामदों नङा नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना थानांदों बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकारनिफ्राय मानगोनां अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल के आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनाय बिटि सुक्ति खालामबाय 2003 आव बिटि सुक्ति खालामनायनि जोंना जौगाखांदों नङा होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नोंबो माखासे मानसिया थाबबाय एनडिएबि थाबबाय एबसु थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोनो सान्थिया जानाय नङा ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकारनि दा ओंखायनो जों लुबैदों उनाव माथो जों उपाय गैया जों बिजेपियानो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों बे बिजेपियाव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलदा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि गाज्रि साननाय गैया प्रमद बर फारसेबो साननाय गैया हाग्रामानि फारसेबो साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो